कस्मेटिक होनना बुंदों थारमाने बिटिसि खौ सिखोमानो थाखाय बिटिआर मुङै बेवहाय कस्मेटिक फुनलानाय बायदि बेवहाय फोरमायदों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन replaces the earlier BTAD Bodoland Territorial Area District in name but not in structure होनना बुंदों बेहाय स्पष्टयै दाना फैदो बिटिसि सेकेन्ड पइन्टआव आङो जितु बुंदोंमोन बबे मोनसे एकर्डआ कन्स्टिटिउसनेलि रिकगनाइज्ड आरो बबे मोनसेया कन्स्टिटिउसनेलि आनरिकगनाइज्ड स बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल still function as the governing body at present दासिमबो बेयो गभर्निं बडि हिसाबै फांसनिं जागासिनो दङ जितु दिनै इउपिपिएल सरकार होननानै बुंगासिनो दङ बै सरकारनि जितु फांसनिं बे मेन गभर्निं बडियानो जाहैबाय बिटिसि with no new separate body created under the BTR Accord. So BTC still function as the governing body with no new separate body created under the BTR. Clear जाबाय many grassroots Bodo leaders and intellectuals बे माखासे criticize खालामनाय बेखौबो नायलांनि many grassroots Bodo leaders and intellectuals have criticized BTR as cosmetic बुजिदोंना रायजोफोर cosmetic माने माखौ होनना बुंदों देलायग्रा मुवा जितु मोखाङाव दाफबनानै मेकआप लानाय लिपस्टिक आइब्र' बायदिसिना कस्मेटिक्स फोननानै गोसोमखौ गुफुर नुहोनाय पिम्पल्सफोरखौ एकनिफोरखौ सिखोमानाय ना बेफोरबायदि कस्मेटिक होनना बुंदों थारमाने बिटिसि खौ सिखोमानो थाखाय बिटिआर मुङै बेवहाय कस्मेटिक फुनलानाय बायदि बेवहाय फोरमायदों स इट्स अ मेक ओवर विथ लिटिल निउ कन्स्टिट्यूशनल पावर नट मच लिटिल मोर होनना बुंदों लिटिल निउ सामथिं निउ किन्तु माबायदि निउ आनएक्सपेक्टेड ना जों दिनैसिम मा चेन्ज जादों बेखौ जों नुवाखै